70 बोसोर जाबाय नोङो होनना सोङोमोन बोराय पेन्सन बिबा 60 बोसोर जाबाय नोङो होननानै सोङोमोन दाना लायनो खनो बैसो थैसो गैलानो थदोलै थदो जालाहैबाय उन्दैफोरखौनो खानायावल' एसे गोमो फुन गुफुर फुन जादलाहैबायनो दाना बयबो मोनसिगोनलायनो बाथ्रायाथ' बोराय पेन्सन बुरि पेन्सन मोनोबा जोंहाबो थिगमोन नङा होमबा थिग नङा नङा रे बै 4 बोसोराव मानो होबोआखै बाथ्राया हो बै 4 बोसोराव होबोयोमोनब्ला जोङो लेखा फरायनाय गैयै न'खरा नङा होमबा बै गथ'फोरखौ सहाय खालामनो हायामोन दे हा बुरियाबो पेन्सन मोनोबा बोरायाबो पेन्सन मोनोबा सहाय जाना जायामोन दे आदैमोन सहाय जायोमोन दिनैहाय बिथाङा बै 4 बोसोराव जेबो होबोआसै दिनैसो बिसायख'थिखौ जेनगोनखौ नुखानानै गोदाव सोराव सानलाबायगासिनो दं मानगोनां रायजो नोंथांमोन गोदाव सोराव सानो दाख्लि गुद्दा गुद्दि जाबायनो गावनि माबा पार्टिफोरनि माबाखौ खामानि मावैनि बेबायदि दल' थानानै जालालै जाथारबायनो दाख्लि हाग्रामा महिलारि रागा जोंनानै ना फायखारियाबो कमिटि दंसैनो दाना ना फायखारियाबो कमिटि दंसैनो सेल्फ हेल्पखौ नागिरहैदो जाथारबायनो गामि सेल्फ हेल्प नागिरनो थिनबायनो दाना इलेक्सन जेनगोनखौ नुनानै ना फायखारिबो थोला हाग्रामा महिलारिनो सेल्फ हेल्प थोला जुदि नोङो बेबायदि मोजां मानसिमोनब्ला बै 4 बोसोराव गामि थांनानै मानो सेल्फ हेल्प नागिरहैयाखै नङा होमबा मानो ना फायखारि नागिरहैयाखै जुदि बैनिफ्रायनो नों नागिरनाय मोनब्ला जोंनि सेल्फ हेल्पनो जोंनि बे आइजोफोरनो आइमावफोरनो थात साल होनानै जि दाहोनानै बाहाय एसे एनै थाखा आरजिनो हायामोन हो थातसालफोर खुलिनानै मानो होआखै बै समाव जोंनि सेल्फ हेल्पफोराव गामियाव हाबनानै मानो ट्रेक्टर राननानै होफैयाखै जोङो आबाद मावनानै न'खर संसार नायनो हागौमोन ना हायामोन दे रायजोफोर बेबायदि अबस्था जागासिनो दं मानगोनां रायजो नोंथांमोन दिनै बिथांमोना जेननायखौ रोखा नुबाय मानगोनां रायजो नोंथांमोन बिथाङा जेननायखौ नुगासिनो दं दाना मा जाबाय आबोबालायनो हाग्रा माबानो प्रमेलाखौ दाख्लि समर्थन खालामबायनो जेरैबाबो देरहानांगौ हारे दाख्लिफोर रेलाव हिनजाव दोनखारलांनाय सोरजोंबा फिसाय गोनाङानो बिसि गोनांजों खारलांनाय हाबि जाबि समफोराव आबोबा गोमानानै थादोंमोन दोरैलाय बबेनिफ्राय आबो फैलायखो मा बुंबायनो प्रमेला रानिया हिनजाव बिजाथि दखना गाननानै दिल्लीयाव खोथा बुंहैगोन जोङो हिनजावफोरा प्रमेला रानि मेदामनिनो बहर होजोबनांगौ जाहैबाय हिनजावफोरखौ होजोबनांगौसे हा होजोबनांगौ नामा राजनितिया बिदि जायो नामा होनबालाय नोंस्राबो हिनजावनो होदो प्रमेला रानि मेदामनो ओरै हौवाफ्राबो उरखाव गोरा सारनो होदो नङा दे हाग्रामा महिलारि मोना उरखाव गोरा सारनो थुदो दाना बहरा बिस्वजित दैमारि मोना उरखाव गोरा सारनो बहर होदो बेबायदिबा गोदाव सोराव जायखौ जाथावा बेबायदिखौनो गोदाव सोराव सानगासिनो दं मानगोनां रायजो नोंथांमोन प्रमेला रानि मेदामनो मानो होनांगौ मानो होना खोनासं रायजो नोंथांमोन जायफोर टिभि नायदों बिसोरो खोनादों बै समाव टिभियाव मा बुंदोंना प्रमेला रानि मेदामा बर'फ्रालायनो अमा बेदर जाग्राखाय उन्दु गादुरानो लेखा रोङानो ब्रेन गैयानो दांना होबाय दाना टिभियावनो होनदोंना होनाखै दे आदामोन दाना मानो बाङालिफ्रा ना फिसा फिसा जाग्राखाय बिराद ब्रेन गोनांनो मेलेम गोनांनो जोंखौ बेबायदि बखिना होबाय टिभियावनो लागावबाय अमा बेदर जानानै एमएलए एमपि मिनिस्टार जालांबाय दाना गोजौआव थांनानै बर'फोरखौ बखिहैबाय मा जाखो बियो फाग्ला नामा नोङो
जाथिनि खायद'आ अमा बेदर जाबा ब्रेन जाया ना अनलाजों दाउजों जाबा मेलेम जाया नारजिजों नाफामजों जाबा ब्रेन जाया होनजायो नामा जाथिनि खायद'आ हा मा होननाय जाखो बेयो